गसाइगावनि सापट दालाङाव गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे आइजोनि जिउ खहा। गसाइगाव नोगोरनि साखाथियाव थानाय 30 नं राजा लामा सापट दालाङाव दिनै हरखाबै गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। गारि नं UP 70 ET 4305 गुवाहाटि थांबाय थानाय थाव टेंकि गारिया भावरागुरिजों ओंखारबाय थानाय स्कुटि गारि नं AS 16D 4091 खौ सौख्लायो आरो गिख्रंथाव जाब्रबथाय सोमजियो। जाउनाव नियति हाज'वारि मुंनि आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो। मख'नो गोनांदि भावरागुरिनि अरुण हाज'वारिनि बिसिया अन्थाइबारि अमृतपुर ब्रह्म आश्रम रेसिडेन्सियेल गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सायाव खौरां मोननानै गसाइगाव पुलिसा जायगायावनो थाङो आरो गारिखौ थानायाव लाबोयो आरो थैनाय आइजोनि गोथै देहाखौ गसाइगाव थानायाव लानानै फैयो।